जय बर' हारिमुनि जय हेलो गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बरायनो लागायनाय जाबाय हटासा चेनेलनिफ्राय थ' दिनै एसे एकथायाव भिडिअ लानाय जाबाय ना बयनिसिमबो गुड इभिनिं थ' आं दायो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो ना ओमफ्राय गामसा आर'नाइ लादों आरो दा थाबायगासिनो दा खिन्थागोन आरो मासिम लांगोनथाय वाटार साप्लाइ पाइप जरायदों स' गाइसमोन जों दा गारि सायाव दं थांगासिनो दायो जों क'क्राझार फारसे थ' दिनैनि भिडिअखौ जोबजासे नायबानो बुजिगोन गाइसमोन जों दा सफैबाय दायो जों सफैबाय जायगायाव गाइसमोन दिनैनि भिडिअखौ जोबजासे नायबानो बुजिगोन गाइसमोन स' गाइसमोन आं बे भिडिअखौ आपल'ड होगौमानि निउसाव नुबाय जानांगौ गाइसमोन थ' बिदिब्लाबो नायलांदो जोबजासे GI.आव रेजिस्टार जानायनि थाखाय साबायखर बावनाय हाबाफारि लादों आरो बेवहाय दायो गासैबो बर' हारिनि दामग्रा देग्रा गाननाय जोमनायखौ बर' हारिनि गानजोमनानै दा साबायखर बावनाय माखासे हाबाफारि दिन्थिफुंनाय दङ दामनाय देनाय ओमफ्राय नायलांदो गाइसमोन जोबजासे बर' इन्दि सि बर' जोमग्रा बर' गामसा बर' खेरादाफिनि बर' थरखा बर' गंगार दुन्दिया बर' खाम बर' सेरजा बर' सिफुं बर' खारदै बर' मा होनदों गंगोना बर' खाम सिफुं सेरजा जथा गंगोना थरखा बे दामजुफोरखौनो बाहायनानै जोंनि सिगाङाव गसंनानै थानाय जोंनि दामगिरि बिथांमोना दामनानै जोंनो दिन्थिगोन जे दामजुआ दिनै GI टेग दिनै जोङो जाबाय दा जायखौ लानानै जोङो दिनै रंजानो हायो जायखौ लानानै जोङो दिनै रंजानो थाखाय थाग थियारि जादों दिनै रंजानायनिनो बियो मोनसे दिन दा बेवहाय नोंथांमोना दिनै बाहागो लाफैदों बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावदों बेवहाय खामनि दामनाय देंखो सिफुंनि दामनाय देंखो जथा थरखा आरो सेरजानि गासै बे मोनबा दामजुनि दामनायजों नैबेनि जे दामनायनि जे मिउजिक बेखौ माने मिउजिशियान बिथांमोना करिय'ग्राफ खालामनाय जादों बेखौनो जोंनो बिथांमोना बे समाव खोनासंहोनो नागिरदों जाथ'सिगोन ना बैयो Salah mending damnya.
जोंनि थामोनथा जोंनि गेरेमसा हारि दानो थांनायाव जोंखौ मदद होगोन दा बेखौनो जोङो दिनै रंजानानै बे हाबाफारियाव जोङो ज' जानो हादों गोजोन्थों गंगोना दंलै गंगोना मिउजिक आरोना बे गंसे लानाय नायसै बेखौ रोङाखै आरो ओरै लांबा नैबे ओरै लां ओरै एसे लांबावनांगौमोन ए नै बुस्थुआसो सिङाव थाथारनांगौमोन सिगांबो बहुत मानसि फैदों आरोना गुबुन जायगानिफ्राय मुसि उरखावगोरा ब्रह्म सार बिथांखौबो गावनि मासिखौ बजबफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय बिथांखौ बे समाव मासि बजबफैनो थाखाय गुरै खावलायदों बे हाबाफारियाव आं खावलायनो सानदों जे GI.आव हाबाफारि बे हाबाफारिखौनो जागायनायनिफ्राय मोन 13 GI.आव रेजिस्टार खालामनो हानायसिम बिबान लानानै मैखोम हाबा मावनाय दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' लोगो आफादगिरि आथिखालनि बिटिआरनि मानिजाथाव इयां मानव गेदेर रेवरेवा नार्जि हारि सार बिथांखौ जौस्राङाव मासि बजबफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय आरो बिथांखौ जौस्रांसिम हांख्रायनानै मासि
बजबनायाव मदद खालामनो थाखाय आं गुरै खावलायदों आरो बे समाव आं खावलायनो सानदों दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' गाहाय नेहाथारि आथिखाल क'क्राझार MLA समष्टिनि मानिजाथाव MLA लरेन्स इस्लारि सार बिथांखौ गावनि मासि बजबफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय आरो बे समाव आङो हांख्रायनो सानदों BTR-निनो मानगोनां कालचार डिपार्टमेन्टनि बिथां दावबायसा बर' बिथांखौ आङो बे समाव मासि बजबनो थाखाय आं गुरै खावलायबाय At this moment, I on behalf of all Border Students Union, Boro Haityo Hoba, and Dularai Boro Harimu Afad, I would like to request present here Professor Advocate Gonesh Higmire, please come on the dais, and I would like to request Professor Rosmi Higmire, please ma'am. Bithanko besamo मासि बजबफैनो थाखाय गुरै खावलायबाय I would like to her please be seated गोबारै आखाइ खबनानै बरायनो थाखाय गुरै खावलायदों बे समाव बिथांमोना जोंनि मोन 13 आइटेमा जे GI रेजिस्टार जाबाय बे हाबाफारियाव बिथांमोननि मैखोम मदद आरो मैखोम दैदेननाय बिथांमोननि मोनसे कन्ट्रिबिउसन दङ बिनि थाखायनो खेबसे गोबारै आखाइ खबनानो थाखाय गुरै खावलायबाय आरो बे समाव आङो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि मुस्रि नीलकान्त गयारि बिथांखौ बे समाव मासि बजबनो थाखाय आङो गुरै खावलायबाय आरो बे समाव BTR-निनो मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा जोंनि हांख्रायनाय बायदि दिनैनि बे हाबाफारियाव सौफैनो हादों बिथांखौ मासि बजबफैनो थाखाय गुरै खावलायबाय आरो बे समाव हांख्रायनो सानदों गुदि फोरोंगिरि गौथुमनि मानगोनां गाहाय नेहाथारि मुस्रि तानेश्वर ब्रह्म दैमारि बिथांखौ बे समाव मासि बजबफैनो थाखाय आङो गुरै खावलायबाय आरो बे समाव आङो हांख्रायनो सानदों दिनैनि बे हाबाफारियावनो हांख्रायनाय बायदि सौफैनो हानाय बिसानि मानगोनां आफादगिरि फुंखा महिलारि मानव गेदेर बिथांखौबो बे समाव मासि बजबफैनो थाखाय आङो गुरै खावलायबाय बोसोनगिरि लोगोसे चिफ इंस्ट्राक्टर मुस्रि रहेन्द्रनाथ ब्रह्म मानगोनां बिथांखौ बे समाव जौस्रांसिम मासि बजबफैनो थाखाय आङो गुरै खावलायबाय बे समाव आङो खावलायनो सानदों हारिमु आफादनि मानव गेदेर आफादगिरि मुस्रि भिजुएल नेलसन दैमारि बिथांखौ बे समाव मासि बजबफैनो थाखाय आङो गुरै खावलायबाय आरो बे समाव आं हांख्रायनो सानदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिनो मानगोनां रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी बिथांखौबो बे समाव मासि बजबफैनो थाखाय आङो गुरै खावलायबाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिनो मानव गेदेर मेडाम प्रफेसर इन्दिरा बर' मेडामखौ जौस्रांसिम फैनानै मासि बजबफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय आरो बिथांखौ दैदेनबोनो थाखाय आङो गुरै खावलायदों बे समाव आङो खावलायनो लुबैदों क'क्राझार गार्ल्स कलेजनि प्रिन्सिपाल मानव गेदेर डक्टर आदाराम बसुमतारी बिथांखौबो बे समाव जौस्रांसिम जोंनि दामजु बे मोनबा आइटेमखौ लानानै बेवहाय खेबसे मिउजिक कम्प'ज खालामदों बेखौ जों खोनासंगोन गोजोन्थों बे समाव आङो सासे आलासि हांख्रायबावनो लुबैदों जौस्राङाव मासि बजबफैनो बर' समाजनि मिरु आफादनि लोगो आफादगिरि बिबेकानन्द नार्जारि बिथांखौ बे समाव जौस्रांसिम मासि बजबफैनो थाखाय गुरै खावलायबाय
सेरजा जथा आरो गंगोना थरखा बियो कम्प'ज खालामजादोंमोन डक्टर गोमोथाव बसुमतारी लोगोसे मिरु हारिमु आफाद this beautiful music is composed by Dr. Gomatau Bosumotari and Dulare Boro Harimu Afar. I would like to thank them from All Bodo Students Union and Bodo Satya Sabha and Dulare Boro Harimu Afar. Thank you very much. The Besomo, Dinini Jognize Habapari, Be Habapari by DJ Sigang Sigang. जों आरो बे समाव मेथाइ खननो थाखाय जोङो हांख्रायगोन बे समाव बिनि उनाव बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारि जों खालामगोन दा बेखायनो हांख्रायनाय बायदि सफैनो हानाय गागि जे देंखोगिरि बिग्राय ब्रह्म मानगोनां बिथांखौ बे समाव देंखो रोजाबनो थाखाय गुरै खावलायबाय नायनो मोजां हाबाब आगै औवा बिजौनिलाय सिख्रा बाजों आगै सिख्रा बाजों फै दोनखारलां सानैजों बायजो बायजो सानैजों बायजो बायजो
राजनितिनि फिल्डआव थायै थायै बेखौ बुंनो बावबायमोन नाथाय दिनै ओरैबायदि मोनसे गोजोनथाव थासारि जोंनि गेजेराव फैदों जे खेबसे गोसोखांमा गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय
लेखक दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' हारिमु 13 GI सार्टिफिकेट मैंने पुनेरी पगड़ी अब नीचे कौन जाएगा और कौन ऊपर मिलेनियम एज अ सेल फ्रॉम मिलेनियम बहुत बड़ा मार्केट है 170 साल पुराना